खुलुमबाय आंनि अनजाग्रा बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन। आं दिनैनि बे रैरु बेलासियाव नोंथांमोननि सिगाङाव आंनि अननाय गोजोननायखौ बावहरग्रोबाय। आङो दिनैबो आरो खेबसेबाव साधारन आबा जाबा मोनसे टपिक लानानै फैलायबाय। बेनो जाहैबाय धर्ज। जोंनि मानसिफोरनि गेजेराव गोबांनियावनो धर्ज होननाया गैया। एखनब्ला आंनावबो बे धर्जआ गैया जायो। साबसिन आरो हामसिन उदाहरन भाबै आं बेखौनो बुंनो सानदों। जेब्ला जोङो लोमजायो, देहाया थिग नङा, अब्ला जोङो डक्टरनाव नायजानो थाङो। जेब्ला जों नायजाखाङो, अब्ला डक्टरा प्रेसक्रिपसन हरनानै माखासे मुलिफोरखौ लिरनानै हरो। आरो जोङो मिथिगौ आथिखालनि मुलिफ्रा ओरैबादि दाम गोसा। जों मुलिखौ बाया नङा बायो। नाथाय मोनसे खोथाया बेनो जाहैबाय, गोबां जोंनि मानसिफ्रा जों मा खालामो, मुलिखौ ससे समनि थाखायल'नो लोंगोन। जेब्ला एसे देहाया मोजां जाहांबाय, अब्ला बे मुलिफोरखौ लोंजोबनो थाखाय फोजोबनो थाखाय धर्जआनो गैया जायो। अब्ला माब्रै नोंथांमोननि बेमारा लोमजानाया नङाब्ला आंनि लोमजानाया मोजाङै हामलायखो? दा बेबादिनो आं नुनो मोनो आरो नोंथांमोनाबो मोनथिगौ जानांगौ। बेबादिनो जोङो ओरैबादि थाखा फैसाखौहाय जों खरस खालामो, नाथाय मुलिखौ लोंजोबा। धर्ज होननायानो गैया। आरो फैदोलाय दा जुगनि बिमा बिफाफोर, बिसोरो बिसिजों फिसायजों एखनब्ला ओरैबादि अनलायगोन, ओरैबादि मोजां। नाथाय एखनब्ला ओरैबादि अरलायगोनबो, बुंथावथाव नङा। ओरैबादि गाज्रि अरलायगोन, न'खरानो एखनब्ला थेर बेथेर जाहांहांबो जानानै फैयो। धर्जआनो गैया। आरो एखनब्ला गाव गावनि गथ' गथायफोरखौबो ओरैबादि स्ट्रिक्ट खालामगोन, न'खराव मोजांनो सासन खालामगोन, आरो एखनब्ला ओरैबादि लुजबो जागोन। दा बेबादियै बुंनो थाङोब्ला न'खरखौ सालायनायाव, गथ' गथायखौ अननायावबो जोंनि आथिखालनि माखासे बिमा बिफाफोरनि गेजेराव धर्ज होननायानो गैया। एखनब्ला ओरैबादि अनगोन, अरख्लाबनो नागिरनाय बादि अनगोन। आरो एखनब्ला ओरैबादि गाज्रियै बिसोरखौ बुगोन नङाबा रायगोन, आरो बिसोरखौ न'निफ्रायबो होखारहरगोन। धर्ज होननायानो गैया। बेबादि गोबां न'खरफ्राव जोङो आथिखाल मुगायावहाय नुनो मोनो। आरो जोंनि गथ' गथायफ्राबो, जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्राबो फरायनो थाखाय धर्जआनो गैया। एखनब्ला बिसोरो ओरैबादि गोसो मोदोम जिउ होनानै फरायगोन, आरो बिनि उनाव सानथाम सानब्रै सप्ता खनसे गाहाम बिसोरो फरायलिया। धर्ज होननायानो गैया। जेब्ला आनजादा सफैगोन, जेब्ला फरिखाया सफैगोन, हरसे थारला फरायगोन, आरो बिदियाव मा खस्थ' थानो, मा फरायनो हानो। दा बिनिखायनो जों साफ्रोमहाबो गथ' गथायखौनो होन, बिमा बिफाखौनो होन, जों बयबो धर्ज जानांगोन। आरो आं नुनोबो मोनबाय, अबेबा न'खरा ओरैबादि मोजां, देवबार सफैयोब्ला न'खरैनो ज' बिसोरो मिनि खुसि रंजानानै गिर्जायाव थांगोन सानसे साननै।
रबिबार खेबसे खेबनै जानांगौ आरो बिनि उनावहाय मा जायो इन्ट्रेस्टआनो गैया, कन्टिनिउसनानो गैया। बिसोरो एखनब्ला मास मोनफा गाहाम गिर्जायाव थाङैबो नुनो मोनो। बेबादिनो आंनि अनजाग्रा बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावमोन, बुंनो थाङोब्ला गोबां दङ, बुंजोबनो हाया। जेरै जोङो ओंखामखौ अराय समबो जाबाय थायो, फुङावबो ब्रेकफास्ट जायो, फुंनि जानायखौ जायो, सानावबो जों ओंखामखौ जायो, मोनायावबो ओंखामखौ जायो। जोङो जुदि ओंखामखौ जायाब्ला लोरबां जायो। जोङो ओंखामखौ जायालाबानो थाया। जोङो ओंखाम जानायखौ कन्टिनिउसन खालामबाय थायो। दा बेबादिनो जोंनि माखासे आखुफोर, माखासे मावनाय दांनायफ्राबो बेबादिनो जानांगोन। आरो इसोरखौ फोथायनायाबो जोङो बुंनो हायो, एखनब्ला जोङो इसोरखौ ओरैबादि दाव दाव खालामगोन आरो जोङो दसेनि उनावनो, साननै सानथामनि उनावनो इसोरखौ बावगारो। आरो आं नुनो मोनबाय गोबां न'खरफ्राव बेलासियाव उन्दुनायनि सिगां बिसोरो गथ' गथाय, बिबै बिबौ, बिमा बिफा जानानै मोजाङैनो बिन्थिखौ बिगोन, सप्ता खनसे खननै, आरो बेनि उनाव मा जाखाङो मोनथिया। इन्ट्रेस्टआनो गैया। बिसोरो बिन्थि बिनांगौना मानांगौ जेबो फात्ताखौनो लाया। धर्ज होननायानो गैया। जुदि जोङो इसोरनियाव फोथायनाया, बिनि खाथियाव फैनाया जुदि उफ्ले जायोब्ला निस्सय इसोरा नोंथांमोनखौ आरो आंखौ, जों बयखौबो इसोरा जोंखौ हेफाजाब होगोन, बोर होगोन, आरो जोंनि जिउआबो ओरैबादि मोजां जागोन आरो न'खर संसार जानायाबो सनानि न'खर जागोन। बाइबेलाव जों नुनो मोनो सासे आइजो, रान्दि आइजो, बिहा ओरैबादि धर्ज दङ, जों बयबो मिथिखागौ। बेखौ जों लुकासनि गाहाम बाथ्रायाव जोङो खोनासंनो मोनो। 9 बालाब 1 सिरिनिफ्राय 8 सिरिसिम बेवहाय फरायोब्ला जों मोजाङै मोननो थाङो। सासे बिसार खालामग्रा, बेनो न्यायखौनो होआखैमोन। नाथाय बे रान्दि आइजोआ बेनावहाय थांबाय थायोमोन न्यायखौ मोननो थाखाय। आरो जोबथारनायाव जों मिथिगौ, बे इसोरखौ गिनो रोङै बिसार खालामग्राया ओरैबादि बुंबाय, जुदि आं बेनो मोजां बिसारखौ होआब्ला आंखौ फैनानै बियो दिगदार खालामबाय थागोन। दा बिनिखायनो बे बिसार खालामग्राया बे रान्दि आइजोनो न्यायखौ होदों। दा बेबादिनो जुदि जोङो नार्भास जायालासे, जोङो जुदि कन्टिनिउसैहाय जुदि जों इसोरनियाव बिबाय थायोब्ला निस्सय जोंनि अनसुला इसोरा जों साफ्रोमखौबो बोर होगोन, नोंथांमोनखौबो बोर होगोन, आंखौबो बोर होगोन, जों बयखौबो बोर होगोन। बिदिब्ला फैदो आंनि अनजाग्रा बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावमोन, जोङो बयबो दिनैनिफ्राय धर्ज लादिनि, जेखि जाया खामानि मावा मानो जोङो इसोरनि बोरजों धर्ज लानानै जों बे संसाराव आवगायलांदिनि। आरो खेबसेबाव आंनि अननाय आरो गोजोननायखौ बावहरबावबाय। खुलुमबाय, गोजोन्थों, गोजोन हर।